हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दावहारु ब्लग्स यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। नोंथांमोना नायदे जोंना बारिया ओरैबायदि लस जाबाय लकडाउनजों। गोबां जायगायावनो जानो हागौ दाथ' जेनेबा गयफोरखौ हाननो हायो लांनो हायो होनदों, जेनेबा जों बहा लांगोन आरो बबेहाय फानहैगोन जेबो माबा गैला आरो। बे फुरा ओरै दंथारो नै ओरै खोलाहाबो बिराद गुवारनो। माने फिथाइया बेसेबां बुरजा बुरजा दङ नै दाबो मोनगुजोब्बाय नै फिथाइया नै फिथाइफ्रानो सेस मोनगुजोब्बाय नै एकदम ओरै खोलाहा दंथारो। बे जोंहानि बारि आरोना, बे नै ओरै सेस बे जोंहानि बारि गोजा नै ओरै नायजोब नै ओरै कमप्लेटनो नायनाय सेस बे हानजोबनो मोनाखै नै आं खोन्थाबाय नङा होमबा। नै ओरैनिफ्राय ओरै खोलाहानिफ्राय फुरा ओरै लायै बे जोंहानि बागान गोजा ओरै थांथारगोन। ओमफ्राय बैया गाहायाव दंबावो, बैसोरबो जोंनि बैयो नैबे नै बेबो बहायबो टेस्ट दंजोबो फिथाइ, बेबो जोंनि गोजा। नैबे गेजेराव मानि नैबे गेप्स जानायाव फुख्रि दं आरो जोंहानि, बे जोंनि गोजा दे गय बागान। मा होनो नैबेलाय नैबे गेप्स जादोंना, बै गाहायावबो दंबावो फिसा फिसा गायबाय नैबेयो नै। ओमफ्राय बे फुख्रि दङ। मानि दा लकडाउना बिराद गाज्रि खालामबाय आरो दामाबो गैलाबा। सोरबा लांनो गोसोबा कमेन्ट खालाम, गय बायग्रा दङबा। चिरां रौनिखाथानि गैयाबाबो बेसेबां कुइन्टेल मोनलांगोन नोंसोरो मोनथिखाबाय। गैयाबा 10 बिगासो दङ आरोना। आरो जोंहा आदैनिबो दंबावो, नैबे फुख्रि दं नै जोंना बाहाय। बै फिसा फिसा गायदों नैबेयो, नैबे फिसा फिसा गायदों। ओमफ्राय नैबे फुख्रि दं नै जोंहा, बेखायनो मादों आरो बैबो जोंनि। ओमफ्राय नै ओरै दंजोबो नै सेस बै गाहायावबो दंजोबो ओरै साफारि नै सेसनो। ओमफ्राय दा बिराद खस्थ' जाबाय आरोना, फाननो हाया मुनो हायानो लस जाबाय, फानाखैमोन। आच्चा नोंथांमोना मा सानो बेनोसै, बाय बाय। आं दिनै बेखौनो खालामबाय आंनि ब्लगखौ न'आव थानानैनो।